Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि लिब्रम इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर नै आङो दायो माने आंनि सासे लोगोनि उन्दैनि लोगोनि माने बेबो उन्दैनि लोगो आरोना बिनि माने हाबा जाहैनो नागिरदों आरोना लोगोफोर दा आं बेखौनो नोंथांमोनजों एसे देखायलांनोसै बे लोगोनि हाबाया माबायदि जेनेबा माबायदियै मा होननांगौथाय जादों नामा होननो रोङा आङो माने माबायदि जेनेबा लोगोनि हाबायाहाय ओमफ्राय जों मा जायगायाव थांगोन बेखौ नोंथांमोननो एसे देखायगोन आरोना लोगोफोर जायगानि नामखौबो आङो बांद्राय मोजां गोसोआव गैला आरोना माने आं थांफेराखै ओमफ्राय दा माने बांद्राय गोसोआव गैया आङो जायगा नामखौ बिदिनो देखायलांगोन आरो आंना लोगोफोर नोंथांमोननो स' बिदिब्ला फैदो लोगोफोर आंजों लोगोसे दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर फैदो फैदो देलायखांबाय आरोना आङो दा ओमफ्राय आंनि माखासे लोगोफोरखौहाय बिसोरजों ज' जानानै थांसै आरोना स' बिदिब्ला आंजों फैदो लोगोफोर आंलाय दा ससे माने बे आंनि लोगो सासे अफिसाव मावग्रा दं नालाय बिनिसिम अफिससिम थांसै आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय बे जोंनि लोगोनि फिसाया दोनलांसिगोन आङो बोराया दिनै न'आव गैया ओंखायनो माने बोराया थांला आरो लोगोफोरजों ज' थांसै सान्दुं दुंहां माहां गोजांहांखायहाय हाइनेकसो गानबोलायबाय आङो सुवेटारफोरखौबो आखायाव लानो बालायलाङो ओंखायनो हाइनेकखौनो गानबाय आङो बिदिबा लोगोफोर थांग्रोना लानो आरोना बे लोगोनि अफिससिम लोगोफोर आं मोनफैबाय आरोना लोगोनि अफिससिम लोगोआ बेवहाय मावो जोंना मालाय फन खालामनोसै आं र' बेखौ बेवहाय मावो बियो काजलगावनि मिउनिसिपेल बर्डआवहाय काजलगाव नोगोरनि मावफुंसालि बर'आव फन हरनोसै आं बेखौ अफिसाव मावनानै मुथुथु नुलायलायदों दा नोंखौ ओंखारबाय आरोना अफिसनिफ्राय गारि लायनो थाङो अफिसनि बिबारखौ एसे देखायनो आं बिबार गायनानै बांद्राय मोजां जायाखिसै बिबारा एसे नांबावगौमोन हासार बेहा फरायनाय जोबनाय लोगो लोगो साख्रिखौ मोनदों आरोना लोगोफोर अफिसावहाय MA जोब्बायबो मोनबायबो बियो साख्रि जि मोजांनो आंहासो गैया दाबो MA जोबखांनायनि उनावबो BA जोबखांनायनि उनावबो मोनसे खाफालाव नेनोसै आरोना खाफालाव मा दङ नै आंहाथ' बेबायदि रेड नालाय ओमफ्राय नै सासेया माने आंनि केमेराया बोरैबा जागासिनो दङ र' एसे साफा खालामना देलायखांजोब्बाय नुवाखै फैदो सासेया हनै अफिसाव मावग्राया नैबे लोगोफोर नैबे मेदाम ओमफ्राय जोंहा सासे हाउस वाइफ माथो होनबावनो ना रंजालि साख्रियावला ओमफ्राय बेहा मेदाम ओमफ्राय जों सानैया हाउस वाइफ ना उफाय गैया जोंहा र' जोंनि खाफालावबो मा लिरनानै दङ जोङो नेगासिनो दं आरोना जेला जोंबो मोनगोन हेलानो जोंबो मावगोन आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला मा होनांगौ देलायखांजोब्बाय दा औ एबारावहाय थांसै आरोना नै बे बिथांनि गुमैया जोंखौ दोनलांसिगोन आरोना दावराव पार्टिसो जोङो एसे फैदो ओंखारबाय बारा थान्दाथार औ हाथ' दायो जों ओंखारबाय लोगोनि न'निफ्राय लादो एसे थान्दा मोनागौ ना गानाबाबो गारियाव दोननो हागोन ना ओंखारगोन एसे र' दिनै माबा अफिस दं नालाय एसे भिरथारसैनो गाखोबाय जोङो आयौ बेसे गोबाव नेगोन नोंलाय मोनगोन नालाय मुथु जाबाय माथो ना खावलाय गिदिरनो नै बोरैबा जाहैजोबदों थांग्रानिसो र'
माने जों सफैबाय आरो ना रब्रा जायगासिम सफैबाय ओमफ्राय दाबो माने माबाखौ मोनथ'वाखै गिर्जा मोनफैबाय ना औ माने हाबाया बेयावनो लोगोनि औ ओइनो जागोनदां औ माने दाबो मोजाङै मिन्थियाखै आरो ना आं ट्रिपल खांनाय नुहुरबाय बै आं सिमाङावसो बे गिर्जाखौ डिजाइननि सिमां नुदोंमोन आं फैबाय बे जायगायाव मोनफैबाय आरो ना लोगोफोर र' जों बिदिबा ओंखारगोन आरो मोनिखा दे सफैबाय जों फार्स्ट टाइम बामोनगाव गामियाव थांग्रोनोसै मोनफैबाय नै हाबा लागोआव लोगोफोर होदो हामसदा दे हाबदो गोदान हिनजाव गोदाना जि भिर आरो ना दायो भिडिअ लादों दानखौ समायना नुथारदों मानोथो फैखो नोंलाय थादो बेयाव हौवा गोदाना किउट नुखादों जिनो रंजालिनि लोगो नालाय फेमिलि मेम्बार्सफोर सिनाय होदों जानोसै रेशमानि हाबानि होनदों एसे गुवार जादोंथ' मोजांनो औ इयावनो लादेरजागोनदां औ हारसिं जानो उसुबिदा रेशमानि हाबानि ओंखाम जाबाय लोगोफोर मनिकाजों आंजों ज' जाग्रोनोसै ओंखाम जाखांनानै आखाइ सुफैनाय आयौ बथलाव गाबाय ओंखाम जाखानाय लांदांदां आरो ना फोथार बेजों नै एसे फैदों न' गोदान लुखानाय दंलायलायो हनै न'आ मोननै एखे आरो बिदि जायगायाव थाबासो आराम मोनो लांदां मोजां लांदां हौवा गोदान हिनजाव गोदाना जों ओंखारनोसै दे रेशमा मनिका आंखौ मोनसे ओरै लाना होलाय थांसै दे सोमोन्दोआ थादो दे औ बाय गाननोसै हाबा जाखांबाय थादो ओंखारनोसै जों लोगोफोर बिदिब्ला रेशमानि हाबाखौहाय जाखांबाय आरो ना थांनोसै दायो न'आवहाय उफाय गैया आंहा दा टिउसना उन्दैफ्रा नेनानै दंफैगासिनो जाहैदों लेट जाबाय थांग्रोनि र' लोगोफोर रेशमानि हाबाया जोब्बाय आरोना लोगोफोर आंबो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला टाइमा माने लेट जाजोब्बाय आरोना ओंखारग्रोना लानोसै जोङो नै जाखांनानैहाय फैबाय आरोना दायो गारियावहाय लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना आयौ मानसि खरा सोलायखौ बिलाय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर बाय बाय नै आंना नै बिसोर सानैल'थारसै जोंनि ग्रुपआवहाय बयबो हाबा जाजोब्बाय नै बिसोर सानैल'थारसै